keberinde. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Kulumbai nonton kami masih gedan video argo pin masih kubur ada tapi karena omprai logoफोरनो याव बिराद उन्दै उन्दैनि कभार भिडिअ फैनो नागिरदों आरोना बैसागुनिनो बानायगासिनो दं शुटिं सोलिगासिनो दं नै फोथारावसो आरोना स' नोंथांमोना नायलांबाय था जोंनि शुटिंखौ माबोरै बोरै जायो नुनो मोनगोन नोंथांमोना गाबो मोसाग्राया जोंना हाय देलायाखै आङो मोजां दोना याव ओइ यावसो मोजां मुसं बेसं गालियावलै ब्लग भिडिअ बानायनो नागिरदों ओरैबायदि बुरजा कभार भिडिअ बानायनो नागिरदों मोसाग्राया सासेल' तामान बुरजाखा नै फिसा बिला बाप्पावै भिडिअ शुटिं खालामनो नागिरदोंलाय कभार भिडिअ ओइ फोथारावथ' फोथाराव सोलो सासेल' मोसागोन कभार भिडिअ जै बुरजा सिख्लाफोर बाप्पावै लारि ओइ मार बुरजाखा नैयाव मोजां नुगोन नैयाव इयावनो हिट नुगोन ओइ लादोंबो सोलियो मोसाबाय नै अर साखा मोसा मोसाबाय दं kita नै नायग्राफ्रा मोनसे गोलाव लामसाबा बेनाव लायनोसै जाबाय दे मोसाबाय नोङो नै जोंना कभार भिडिअ मोसाग्राफ्रा बा ओरैबायदि बुरजा ओइ जै बुरजा खाले टिप्लुं टिप्ला बाप ओइ मिलायनानै सोलोजों दंफांनिफ्राय ओंखार ओरैहाय दै हेलौ jangan bisa beliau jangan bisa balik bang jangan neo boy neo Hello guys. Oh deh, kok ini naik berapa? Lanti video naik berapa nih, bab? Oh bedi burza. Mau